हेल' लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल खन्थाइ गयारि। जोङो दायो नै बिजनियाव फैदोंमोन आरोना डक्टरनाव, ओमफ्राय नै सिङावलाय बेसेथो जिरायबाय थानो होननानै बाहेरायाव दसे बेरायहैनो नागिरदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै नोंसोरनोबो देखायलांसै। बाहेरायाव जा मोजां मोजां बिबारफोर गायना दोननाय दं नालाय एसे नायहैसै आरोना, एसे भिडिअ खालामनोसै। नै बैथिंजायनिया आरामथार। दिनै फुला मासे मोजां मोजां दङ नै। बे दाउस्रि आथिं बिदिखौ दाख्लै गायहैदोंमोन आङो। बायदि नायदों। बिबारफोरा टाबाव गायजोबनाय नालाय बेखायनो एसे सुखा आरोना। खालि दाउस्रि आथिङाल' एसे मोजां बिबार बारदों, ओमफ्राय बाखि माखाफोरा एसे माबाबाय आरोना। ओमफ्राय नैबे मा बिबार मा बिफां होनोथाय आं बिनि नामखौ मिन्थिया। बैथिंजाय थांना नायबावनि र'। बैथिं माखासे गायनाया फुल गायनाया टाबाव गायनाय नङा आरोना, एसे बिनिया सोमखोर ओमफ्राय बै मोनसे बिबार दङ जा गुवार बारो आरोना नैबे। ओमफ्राय भिन्दि बिफां बायदिसो नुयो आरोना बिफांखौ, मा नाम होनोथाय बेखौबो मिथिया जोङो। आंथ' फार्स्ट टाइमसो नुदों ओइदिनखालि बे बिबारखौ आरोना, नुफेराखैमोन। नोंथांमोनहाबो नायनो हागोन नै मा बिबार होनो। जबा बायदि नुयो आरोना, ओमफ्राय बिफाङा सेम भिन्दि बिफांजों एखे आरोना। ओमफ्राय नैबे बाङालि गथ'आ खेलायनो थर खालामथारो आरोना, बामख्रबनानै थुखैलाबायनो नागिरो फिसाजोखौ। Tani Paris, kalau ni Isra. Thaya nagyawo. Biदि सुथारायो। नायखांबाय जोब्बाय, ओंखाम जाहैनोसै जोङो ओंखाम। हटेलाव नै बिमानैजों बाम जाबाय दसेनो। ओंखाम जाहैनोसै। रुं सालायलांसैलाय। मा ओंख्रिथाय? बे दालि खोमा, दालि ओमफ्राय सबाय मैथा ओंख्रि, नारजि अमा। आमाम जानोसै आमाम। ओमफ्राय दायो जोङो ओंखाम ओंख्रि जाखांबाय, जाखांनानै नै बाजाराव दसे बेरायनो फैबाय आरोना, फिथाइ सामथाइ लांनो थाखाय। दायो नायनोसै मा लानाय जायो। ओमफ्राय आङो ओंखाम जानायखौ खेबबाय थायासै आरोना, सेटारडेमोन नालाय बाजारा दिनै बहुद खम आरोना लोगोफोर। आपेलानो मोजां गैया माथो। आनार किमान केजि? आनार 180 आपेल? आपेल itu 160, 240. এইটো 160। 160. কেনেকাৰে ভাল হয় না নহয়? কিমান হৈছে? फिथाइ सामथाइ लाखांबाय लोगोफोर। ओमफ्राय दायो नै जोङो दा न'आव थांसै आरोना। भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर। बाय बाय, टाटा, लाभ इउ अल।